खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। NLFB मुंनि मोनसे गोदान आफादनि जोनोम। दिनै 14 मार्च खालि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुंनि बर'नि मोनसे गोदान हाथियार दैग्रा आफादखौ फोसावदों। NLFB आफादा प्रेस रिलिजनि गेजेरजों लिरदों दि मानाव गेदेर सिगाङावनो बयबो बर' रायजो राजा आरो बर'नि मोनफ्रोमबो गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरि मेलेमजिबि मुरबि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननिसिम NLFB आफादनिफ्राय जांख्रिथायारि गाहाम हामलाय हरनाय थाबाय। थांनाय बोसोरनि 12 अक्ट'बराव गोबां खेब सावरायलायनानै बर' हारिनि मोनथाय थांना थानाय थामोनथा बर'लेण्डनि दाबिखौ जेब्लायबोनि थाखाय लानाय गोथार सानस्रि गोथार थांखिजों NLFB आफादखौ जोनोम होयो। बर' हारिनि गेजेराव खेबसेबाव हाथियारजों सोमावसारनायखौ दिनै NLFB आ फोसावबाय। NLFB आफादा रावबो राव हारि धोरोम थुनलाइ हारिमुनि हेंथा नङा। बर' हारिनि गादब जानाय नासयजानाय सोबख'जानाय नेवसिजानाय फामुआरि खालामजानायनिफ्राय उदां बड'लेण्ड मोनफुंनो थाखायसो हाथियारजों सोमावसारनो जोनोम मोनदों। बर' हारिया गेदेर उन्दै सानफ्रोमबो मोनसे सिमां दं, बेनो जाबाय जोंनो बर'लेण्ड नांगौ। नाथाय बर' हारिया गुबुन गुबुन समफोराव बर' हारिखौ लानानै गोरोबथा खालामबोदोंब्लाबो बे गोरोबथाया बर' हारिनि थाखाय थोजासे नङा। इन्डिया सरकार आरो आसाम सरकारा बर'फोरखौ थगायबोदों, बर'आ थगायजाबोदों। बेनि थाखायनो दिनै NLFB आफादा जोनोम मोननो गोनां जाबाय। आसा खालामो बयबो बर' हारिया NLFB खौ मदद आरो हेफाजाब खालामो। बजबना लागोन जेन NLFB नि थांखिया जाफुङो। बर' हारिनि जा सिमां बर'लेण्ड बे मोगथाङाव जाफुङो।